हेल' लोगोफोर, आं दिनै मोनथाम गोदान सायरि लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था, ओमफ्राय अबे मोनसे सायरिखौ बांसिन मोजां मोनो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय। बेनिफ्राय आं मोनसे खोथा बुंनि, आंना 10K फेमिलि जाथारसिगोन आरोना नोंथांमोननि अननायाव। बेनिखायनो सोरबाफोर जुदि साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो साबस्क्राइब खालामना होदो आरो भिडिअखौ लाइक खालामनो थाखाय दाबाव। आरो आं 10K जानाय लोगो लोगो नोंथांमोननि गेजेराव लाइक फैनो थाखाय नाजागोन। थ'दो बिदिब्ला दिनैनि सायरिफोरखौ खोनासंनोसै। गोदो आं नोंखौ बुङाब्लाबो नों कल खालामोमोन, मेसेज खालामोमोन। नाथाय दिनै आं बुंसेयावबो ना कलखौनो खालामो ना मेसेजखौनो खालामो, खालि इगनरल' खालामो। दे नों बेखौल' बुंदो, मोजां मोननाया खम जाखो ना बेलेग मोनखो? इसोराबो सोरबा सासेखौ नङा सासेखौ बयनिबो थाखाय बानायना हरखायो, जेरै नों आरो आं। आं नोंजों जिमान रायज्लायबाबो जिमान मोजां मोनबाबो आंनि गोसोआ गोजोना।